दिनै जोङो सारखौ दिननानै फैगोन बेयाव बुंनो गोनां जेबो गैया जोंहा सानसे जोङो मोनगोन बर' जाथिया लिरनानै थागोन जोंनो रन्जन दैमारि सारखौ जोंनो नांगौ जों रन्जन नङाबा जोंबो थाया रन्जना जोंनि जायगायाव फैथारगोन एबार फैनानै जों रन्जनखौ माब्लाबाबो जोङो नेवसिनो हाया जों गारनो हाया जोंनो नांगौ रन्जन दैमारि सारखौ दान्दिसे बिथांनि सुटि लानानै फैनायनि थाखाय जों खौसेथि लोगो मोननायनि थाखाय जोबोद मोजां मोनदोंमोन नाथाय दिनै दुखुनि बाथ्रा दिनै बिथाङा जोंनि गासै गामिनि रायजो राजा बर' फिसा बयखौबो नागारनानै दिनै कारादन्द'आव फिन आरोबाव थांफिननांबाय बिनि थाखाय जों दुखु मोनदों आरो आसा खालामो जेन मोजाङै मोजां बिथाङा सानसे समाव जों खौसेथि जानानै बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन होननानै आं आसा थायो बेखिनि बुंनानै फोजोबगौ थारैनो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जोङो बिदाय हरबाय बिथाङा 20 साननि थाखाय लिभआव फैदोंमोन जेलनिफ्राय आसा खालामदों जों जोंनि इसोरा जाहाथे बिथांखौ गनायाव एबा बेल होनायाव जाहाथे हेफाजाब होयो बेखौ जों आसा खालामदों आरो मानगोनां रायजो राजाफोरनि अननाय आरो बोर सारस्रिनायाव जोंनि नाजानायाव बिथाङा थारैनो गगोन होननानै जों फोथायो मानोना बेयो राजखान्थियारि जेंना बे राजखान्थियारि जेंनाखौ माब्लाबाबो बेबायदि जेल जोबनानै दोनबाय थानो हाया 20 सान न'आव फैनाय समाव गोबां बर' रायजो राजाफ्रा बिथांखौ बरायदोंमोन आरो लांनानै आलासि सोंदों आरो मान होदों मा बुंगोन बे समाव जोङो मानगोनां एनडिपिनि गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जोङो गोबां रायजो राजाफ्रा मान खालामदों बिथांखौ मानोना बिथाङा दिनैनिफ्राय 35 बोसोरनि सिगाङाव एनडिपि आफादखौ दानानै बर' माहारिनि थाखाय उदांस्रिनि थाखाय बिथाङा दावहा नांदोंमोन हाथियारनि गेजेरजों दिनै बिथाङा हाथियारनि गेजेरजों दावहा नांनायनि उनाव भारत सरकारा 2020 मायथाइनि 23 जानुवारि खालि आसाम सरकार भारत सरकार आरो सोमावसारारि आफादफोरजों जि जेंना सुस्रांबाय बिटिआर एकर्ड जाबाय बे पिस एकर्ड बिटिआर एकर्डनि बायदि बिथाङा गनांगौ आरो बिथांखौ बेबायदि सिंगेलै दाय बिजिरनाया बियो समान नोजोरै जायाखै मानोना आफादा सोरखारजों सावरायनानै एनडिपि आफादा सोरखारजों सावरायनानै जेंनाखौ फोजोबबाय बे हिसाबै दाय थाबावनांगौनि थाखाय बियो जुक्ति नङा नंगौ बिथाङा सिगाङावनो बे गोरोबथाया सुफुंजायैनि सिगाङावनो बिथाङा दाय फोनांजादों थेवब्लाबो बेफोरनि थाखायनोथ' सोमावसारदोंमोन बेफोरनि थाखायनोथ' जेंना सुस्रांनाय बिनिखायनो जोङो खावलायो जोङो सासे एक्स एनडिपि जानानै आरो दुलाराय रायजो राजानि जानानै जों खावलायो जाहाथे बिथाङा पिस एकर्डनि मुङाव गनांगौ आरो सुबुं माहारिनि थाखाय मोजांनि थाखाय खामानि मावनो बिथांखौ सुबिदा होनांगौ बेखौ जोङो लुबैयो